মাটি দখল হৈ আছে দখল মুক্ত হোৱাৰ आसामाव फिन बिजेपि सरकार फैनायनि उनावनो गोदोर गोदोर उच्छेद अभियाना जागोन नंगौ नोंथांमोना थारैनो थिगखौनो खोनादों जे आसामाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि फिन बिजेपि सरकार फैनायनि उनावनो गोदोर गोदोर उच्छेद अभियान अर्थात इभिक्सन जागोन होननानै बिथाङा बुंथिदों मिडियानि सिगाङाव बिथांनि दैदेननायाव बिथाङा थांनाय जि 5 बोसोर सरकार सोलायबाय थांनाय समाव बै समाव बिथाङा 1.5 लाख बिघानिबो बारा जाय बिथांमोना सरकारि हा नङा होमबा फरेस्टनि हा बेखौ दखल खालामना लादोंमोन बेआइनि भाबै इलिगेलि जाय बिथांमोना एनक्रचमेन्ट खालामदोंमोन बिथांमोनखौ माने उच्छेद अभियान खालामदोंमोन बिथाङा इभिक्सन खालामदोंमोन आरो गासै 1.5 लाख बिघानिबो बारा उच्छेद खालामनानै इभिक्सन खालामनानै बिखौ बे हाखौ माने बेदखल मुक्त खालामनो हादोंमोन फिन आसामाव बिजेपि सरकार फैनायनि उनावनो गोदोर गोदोर उच्छेद अभियान जागोन होननानै बुंदों बे समाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आरो बेल' नङा भट होबाबो खारग'आ माने बिजेपिनो भट होबाबो खारग'नाय नङा होनना बुंदों माने जाय बिथांमोना इलिगेलि नङा होमबा बे आइनि भाबै सरकारि हा फरेस्टनि हाफोरखौ दखल खालामदों बिथांमोना बिजेपिनो भट होबाबो खारग'नाय नङा होननानै बे बाथ्राखौ बुंदों आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जाय बिथांमोना दिनै इलिगेलि बे आइनि भाबै हाफोरखौ सरकारि हा फरेस्टनि हा जायखिजाया सरकारि हाफोरखौ बिथांमोना दखल खालामदों बिथांमोना बिजेपिनो भट होबाबो गवा एबा खारग'आ होनना बुंदों फैबाय थानाय जि 5 बोसोर बे 5 बोसोराव 5 लाख बिघा बेदखल मुक्त खालामगोन होननानै बुंदों आसामनि सीएम डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिथांनि जि स्टेटमेन्ट बे स्टेटमेन्टखौ नोंथांमोन आं बेयाव दिन्थिना लानो सानदों মাটি দখল হৈ আছে দখল মুক্ত হোৱাৰ পিছত দুখীয়া মানুহক নতুনকৈ 1.5 কঠা দিয়াটো কাৰো আপত্তি নাই প্ৰথম কথা হ'ল যে 300 বিঘা মাটি দখল কৰিব নালাগে প্ৰথমতে এভিকশ্যন হ'ব হোৱাৰ পিছত ভূমিহীন মানুহক ভূমি নীতি অনুসৰি 1 বিঘা 2 বিঘা দিয়াটো আপত্তি নাই কিন্তু এতিয়া জুনে লৈ আছে 50 বিঘা লৈ আছে 60 বিঘা লৈ আছে 80 বিঘা লৈ আছে হেতুটো নিয়ম নহয় গতিকে আপোনালোকে এটা বস্তু চাব যে দুখীয়া মানুহে মাটি পাব লাগে এভিকশ্যন কৰাতে ফুৰ্তি নহয় কিন্তু ছদ্মবেশী দুখীয়া হ'ব নালাগে এভিকশ্যন কৰক ফৰেষ্টৰ মাটি ফৰেষ্টত দিয়ক চৰকাৰী মাটি যদি ভূমি নীতি অনুসৰি 1 বিঘা 2 বিঘা মানুহখিনিক বিলাই দিয়ক পূজা আছে স্যার ঠিক আছে সকলোকে ধন্যবাদ অলৰেডি মিটিঙত কৈছোৱে যে যোৱাবাৰ আমি 1.5 লাখ বিঘা মাটি এভিকশ্যন কৰিছিলোঁ এইবাৰ আমাৰ টাৰ্গেট 5 লাখ বিঘা বৰপেটাটো যিমান খিলঞ্জীয়া মানুহৰ আমি পট্টা দিম আৰু যি মানুহ খিলঞ্জীয়া নহয় বেদখল কৰি আছে তেওঁলোকক